बोराय पेन्सन मोनजानो लुबैगोन ना लुबैया लुगैदो लुबैयो आबौ बोराय पेन्सन सोरबा हाबा मोनजानो लुबैयो आरो ना नोंनि लोगोफोरा मोनो खोमा सोरबा ना मोननो हागौ गामिनिफोरा मोनो खोमा न' आयं मा गामि बे दालाय मा नाम मोनलाय बावलाय 2 नं माइदांस्रि 2 नं माइदांस्रि मा जिल्ला मा जायगा बे तेजपुर नामा जिल्ला तेजपुर जिल्ला तेजपुर जिल्ला आबौ हाथाय गैला आबौ गैला आय' अन्थावथावनो जानो हाला हा बेदर जानो हायो हायो बे नाखौ रब मेजेमफोर जायो आं मेजेमखौ आबौ नों खै बोसोर जाखो आं 90 हालागै खारबाय 90 लासे खारबाय आबौ आंनि आन्दाजाव दाबो हालेवनो हागोन ना आबौ हायो हायोना आं हायो फिसौलाफोरासो एवलायलांला खोमा ना आबौ फिसौलाफोरा दानिया मावलालै फरायगोना फराया हाबा होनांगौ हालेवनो होनांगौ स्कुलावबो थांला बा स्कुलावबो थांला होमबा डाइरेक्ट हाबा होगोन हालेवगोन ओइ थाबायबाय थायो ओंखाम जाफैबाय थायो बेनोल' खामानिया खामानिया बिसिना बेल' होमबा ओंख्रिया थावाबा बिमाजों दावसि होलायनोसै धमका धमकि बिमाजो बेल' ओंख्रिया थावाबा ओमफ्राय खारथिंबाय थानोसै खारथिंबाय थानोसै साइकेलानोसै मानसियानोसै जेबो गैला जेबो गैया होमबा आबौआ मा सानो इसोरखौ मा खालामना होनो सानो हा मा खालामना होनो सानो बै खारथिंबाय थानाय न' बिमाखौ धुमखिग्राखौ हा दङ 12 बिगा अ हाबा होनांगौ थिगसे हालेव होनांगौ बरिया थिगानो आबौ न मानोथो ओरैनो जागार होबाय थानो मानो ओरैनो गिदिं होबाय थानो स्कुलावबो थाङाबा स्कुलावबो थाङाबा बेखौ हाबा होनांगौ ओमफ्राय थिगसे हालेव होनांगौ बेनिफ्राय भालुकफुं ना बे जायगाया बे भालुकपुं 10 माइल ना 12 माइल 11 माइल 11 माइल माने 11 किल'मिटार गोजान 11 किल'मिटार नोंना अरिजिनेल न'आ अबहायमोन मासबाद मासबादनि लामाबारि लामाबारि मासबाद मानो फैया नों ए जावसो लाना फैदोलै बे मासबादनि सिगां अबहायमोन नोंना रौता रौता सारालि सारियालि मा गामि 2 नं भालुकमारि बे बिबुराम बर'नि गामि नामा बिसिना बिसिमारिनिसो बिसिमारिनिसो आबौआथ' बेयाव फैना धोनि जाफैथारबायलै ना आं 7 बोसोर जाबाय 7 बोसोर हा हु गय बागान ओजोंहाय मासबादाव माने गय गायाखै हादानमोन नालाय दा हायालाय दं आरो पानि खेथि गोजा जोंनिया दै माइ गायग्राल' हाया एथ' सेन्टार खाथियावनो निजोरा सेन्टार खाथियावनो सेन्टार खाथियावनो हायाबा फिसाला दङ सासे फिसाला सासे दं आं न'खराव थांगौमोन आं खिन्थु बिराद खामानि मावबाय खिन्थु आंनि देहाखौ माने जाजोब्बाय बिसोरो बे समाव आं फैजेननो आंहा बोलो दङमोन आंनि बोलोखौ माने बिसोरो बाहायजोब्बाय दा हारा आरो बिगुरल' आंखौ खालामनानै दायो थाखा गदसे होआ बिसोरो फिसाफोरा नङा आं जिहेथुनिखि आं खामानि मावफैदोंना बेहाय आं मोनाखै मोनैनि आङो दुखु मोननानै आं बेनो आं फैदों आं न'खौ खेबसेल' नायनोसै नायनानै आं फैगोन फैनानै ओमफ्राय आंनो दरमाहाबो नाङा जेबो नाङा आं ओरैनो मावनानै आं जागोन आं एलेनबानि न'आव आं दा दङ एलेनबानि न' आं दा बेनिफ्राय आं लराया नोंनो गारजेन अनाबालाय आं लराया नों गारजेन बेनिनो थैसासिम बे आंखौ फिसिनांसिगोन आंबो हालेवगोन आं 2 बोसोर हालेवबावगोन आरोबाव बारा खस्थ' खालामनांला आबौ आं खालामगोन ओरैनो फिसा फिसा खामानि माव हानायखौ आं मावगोन हायिखौबो बे मावनो होआना बोराय देहा बिसोरथ' बेबायदि नङा हायाबाबो मावनो होसोमनानै फैसा होआखै बैसोरो सोरो बिसोर मा बुंबावनो आरो सोरखौ नाम खारिनो नामखौ बुंनाङा नाम बुङोबा हामा मोनगोन हामाल' नङा नाङा दे आबौ नाङा बोरैबा आसि बिसि थाबाय थाङोबा बोरैबा थांबो होगारनो हागौ मा जोंहाथ' बोलो गैखाला नोंखौ दा बोराय देहा नोंखौ जाय फिसिदो दा इनो भगबान आबौ ना जाय नोंखौ दा फिसिदो ना आं हानायखौ बनफोर बुथुमना होगोन मैगं थाइगं आं गायना होगोन फिसा फिसा नाना रखम दै लुनांगौ मा लुनांगौ
आं खेथि माथि आं मावना नोंनि नामा मा नाम आंनि नामा सुनिराम दैमारि सुनिराम दैमारि थेंक इउ जाबाय जाबाय जाबाय